बे समाव बड'लेण्ड टुडे लाइभ निउसआ नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरां फोसावनो थाखाय आखायाव लादों। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ फारियै सावथुन मुलुगनि मुंदांखा देंखोगिरि बाजिद खाना गैलिया। हाजोआव गंसे नाव गोदोदों, 7 सुबुंखौ गोथाङै मोनफिननाय जाबाय। डक्टर दीपक चंद्र दासनि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ। एबसुनि गाहाय मावखुलियाव UPPL नि मेल, बेनि सायाव मोनसे अजद। हा गिसिखानानै 20 सुबुंनि जिउ खहा आरो 9 सुबुङा गोब्राब जखम। बड'लेण्ड टुडे लाइभ निउसनि स्टुडिअ'निफ्राय आं मुस्रि जोंब्ला ब्रह्म। दानिया फैदो आबुं रादाब। बलिउडआव दुखुनि साया गोग्लैदों। कादर खाननि उनाव इरफान खान, बेनि उनाव ऋषि कापुर आरो दा बे समाव बाजिद खाना जिउ गोमाबाय। बिथांमोननि साफानि उनाव साफा जिउ गोमानाया बलिउडजों लोगोसे दुलाराय भारतनि थाखाय गेदेर खहा जादों। थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो बिथांखौ हार्ट आरो किडनिनि गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दङमोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गोब्राब बेरामनि थाखाय बिथांखौ थांनाय 2 दाननि सिगां देहा फाहामसालियाव थिसनफिननाय जादोंमोन। थांनाय रबिबारखालि डक्टरा बिनि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों होननायनि उनाव समबारखालि फुंनि समाव मुम्बाइनि चेम्बुर सराना हस्पिटालाव बिथाङा जोबथा हां बोयो। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 42 बोसोरल' जादोंमोन। 1998 मायथाइयाव सलमान खाननि मददजों साजिद बाजिद बिदा-फंबाय सानैया बलिउडनि सावथुन मुलुगाव आगान होजेनदोंमोन। मुंदांखा देंखोगिरि आरो दामगिरि साजिद बाजिदआ बै समनिफ्रायनो उनफिननो गोनां जायाखैमोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खाननि गोबां सावथुनफोराव बिथांमोना देंखो आरो मिउजिक होबोदोंमोन। साजिद आरो बाजिदआ बिदा-फंबाय सानैजों एंगार हायै जिउनि लोगोमोन। नाथाय बाजिद खाना नखरनि बयखौबो सोगाबनानै अराय समनि थाखाय गोमोरलांबाय। बे समाव हाजोआव नाव गोदोनायनि मोनसे खौरां मोननाय जादों। 7 सुबुङा साइकेलजों लोगोसे नावजों दै बारनाय समावनो नावा गोदोयो होननानै खौरां मोननाय जादों। बे समाव ओनसोलनि सुबुंफोरा बिसोरखौ गोथाङै बोखांनानै मोनफिनदों होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव कर'ना भाइरासजों साग्लोबसारनाय बे गेदेर खैफोदनि समाव डक्टर आरो नार्सफोरानो देरसिन बासायगिरि। बिथांमोना मेंनाय बानाय गैयाजासे गावसोरनि जिउखौ बावसोमनानैब्लाबो कर'ना भाइरासजों दावहा होबोबाय थानाय समावनो हाजोनि दिङिमारि आदर्श हस्पिटालनि डक्टर दीपक चंद्र दासनि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाय जादों। आथिखालाव थासारिखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरनि गोसोआव गिखांनाय सोमजिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ खौरांगिरि मेल आरो पार्टीनि मेल खुंनायनि सायाव महेश्वर बसुमतारीनि गोख्रों अजद। खुलुमबाय। आङो नैबे समाव दिनैनि रादाब बिलाइ अग्रदूत आरो नियमाया बार्तायाव मोनसे लिरनाय मोनसे खबर फरायनानै जोबोद दुखुजों नैबे बाथ्राखौ बुंनो गोनां जादों जे मैया UPPL नि आफादगिरि प्रमद बर'आ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव मोनसे सांबादिक मेल खुंदों आरो बाव UPPL हान्जानि राजखान्थियारि जि हाबाफारि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय UPPL आव जगदान जानाय बेबादि हाबाफारिफोरखौ दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसआव क'क्राझारनि बिथाङा खालामहैदों आरो बे रादाबखौ दोलैनि रादाब बिलाइ अग्रदूत आरो नियमाया बार्तायाव नुनानै आङो जोबोद गोमोहाबनाय मोनबाय। जोबोद दुखुनांथाव बे जाथायखौ नुनानै आरो ओरैबायदि गाज्रि खामानि, ओरैबायदि मय मथालि खामानिखौ
प्रमद बर' बिथाङा माने मावगासिनो थानायखौ जोङो बयबो नुदों। बर'नि जांख्रिथायारि आफाद NDFB-खौ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों दिल्लीयाव फाननानै फैदों होननानै प्रमद बर' बिथांखौ दाय होदों। NDFB बिदा फंबायखौ जेरै दाखालिनि बिटिआर सुक्तियाव फाननानै फैदों आरो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जि गोलाव सोमावसारनायनि जारिमिन हांगार फोननो थाखाय एबसुनि जि माने फिरफिला दाहाल थुंग्रि एबसुनि जि प्लेटफर्म बेखौ माने ओरैबायदि गाहायाव माने लांनानै राजखान्थियारि मोनसे छात्र आफाद बादि माने UPPLनि एबसुआ दिनैनि दिनाव मोनसे सेंग्रा आफाद इउथ UPPL गोदै जिबिनि खामानिखौ बिथाङा माने मावबाय थानाय देखायबाय। एबसुनि गाहाय मावखुलियाव माबादि UPPLनि मोनसे राजनीतिक हान्जानि माने सांबादिक मेल आरो बावनो UPPL हान्जायाव जगदाननि जि हाबाफारि जाखो बे बाथ्रानि कैफियत एबसुनि दानि दैदेनगिरिफोरा होनांगोन। दानि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आङो खावलायदों जे बिनि कैफियत होनांगोन नोंथाङा माबादि एबसुनि गाहाय मावखुलियाव UPPLनि सांबादिक मेल जायो आरो बाव माबादि UPPL दोलोआव बेलेग दस्रा दोलोनि दस्रा हान्जानि माने मावथिफोर जगदान जानाय बादि माने हाबाफारिया जानो मोनखो दुलाराय बर' फरायसा खौसे आफादा मा अबस्थायाव दङ? दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसानो UPPLनि अफिस जाबाय नामा होननानै बिथाङा मोनसे सोंलु दैखांदों। एबसुनि जिथु मावखुलि बे मावखुलिया UPPLनिबो मावखुलि जाबाय नामा बे बाथ्राखौ क्लियारिफिकेसन दानि एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना होनांगोन बर' रायजो राजाफोरनो आरो बर' रायजो राजाफोरखौ खावलायदों एबसुनि जि गिदिरथार माने जारिमिन बे जारिमिनखौ जाहाथे रावबो बेबादि माने हांगार फोननो हाया बे बाथ्राखौ जों बयबो साबधान जानायनि सम फैदों। साबधान जानांगौ नङाबा दानि प्रमद बर' बिथांनि जि मय मथालि जेरै बिथाङा दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जारिमिनखौ हांगार फोनगासिनो फोनदों बे बाथ्राखौ जोङो कोनो मते गनायना लानो हाया। बर' रायजो राजाया गनायना लानाया उचित नङा। नङाबा जोंनि जारिमिना जोंनि इतिहासा बिराद गाज्रि जानोसै आरो बयबो रायजो राजाया एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननाव बिनि कैफियत लानांगौ। जोङो नुदों जोंनि गरेस्वरावबो गरेस्वर आन्चलिक एबसुनि अफिसावनो UPPLनि केन्डिडेट माने बासिनाय बेबादि माने हाबाफारिफोरा जालांदों। एबसुनि अफिसफोरा UPPLनिसो अफिस जानानै सोलिगासिनो थादों आरो बे बाथ्राखौ जुदि बर' रायजो राजाफोरा माने एसेबो नोजोर होआबा उनहालागै दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि जि गिदिरथार जारिमिन बे जारिमिना हांगार नांसिगोन आरो बर' हारिखौ सेरखाय बेरखाय खालामनायनि थाखाय राजनैतिक जि षड़यन्त्र दस्रा जिथु राजनैतिक षड़यन्त्र बे षड़यन्त्रआव हारिया खेबसे बांग्रि खबाव गोग्लैफिननो हासिगौ बे बाथ्राखौ माने नोजोर होनो थाखाय आङो बर' रायजो राजा बयखौबो गुरै खावलायबाय आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ आङो क्लियारिफिकेसन होनो थाखाय माने दाबि होबावबाय बिथाङा माने इमिडियेट बिनि क्लियारिफिकेसन होनांगौ जे UPPL राजनैतिक हान्जानि सांबादिक मेल आरो राजनैतिक माने मिथिङा माबादि एबसुनि गाहाय मावखुलियाव जानो मोनखो आरो एबसुनि मावखुलिफोराव मानो बेबादि जाबाय थादों बे बाथ्रानि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। गोजोन्थों। आसामनि गोबां हाजो ओनसोलफोराव हा गिसिखानानै सा 20 सुबुंनि जिउ खहा जादों होननानै खौरां मोननाय जादों। लोगोसे सा 9 सुबुङा गोब्राब जखम जानायनि खौरां मोननाय जादों। बे हा गिसिखानायाव बरागाव मोनसे नखरनिनो 7 सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। फारसेथिं करिमगन्जआवबो मोनसे नखरनिनो 7 सुबुङा जिउ गोमानो गोनां जायो। बे समाव जखम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव थिसननाय जायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।